Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै थार्ड डे शुटिं दं आरोना बियो दिनैनि शुटिंआ गामियावनो जागोन माने गामियारि नांगौ जादों नालाय बेनिखायनो गामियावनो जागोन ओमफ्राय नै देलायगासिनो न'आवहाय ओमफ्राय नै केमेरामेन मोना फैबाय ओमफ्राय बे दुब्लियावहाय बिबार बारि नांगौ जादोंमोन ओमफ्राय माने समायना रमायना बिबार नांगौ जादोंमोन नाथाय बहा मोननो समायना रमायना बिबारखौ बेसर बिबारखौनो लासाबलाबायनोसै आरोना ओमफ्राय नै देलायनानै फैबाय जोङो दुब्लियावहाय एक्ट्रिसलाय रोंखानांगोन सिदा खालामनांगौ सिगां मोनसे ब्लग जाबाय मोनसे माबा जाबाय जेबो जायालै मोसौ नुनालाय माथो जानो गिदिंनांगौ नामा गाजालाङोसै न'नि खायालाय आरो माथो जानो गाबा मालायनिबासो याव लानायाबो स्लेन्टसिं बिलांबाथाय फाफ्लियाव माबाना बियो माबानि मादि संगोन नै ड्रायार मोननांगौमोन ना ड्रायारखौ आरो बे दुब्लिबारियाव ओरैनो लाना दोन गाज्रि नंगौना नङाबा ब्लगआव सोलिगोन ब्लग भिडिअ ब्लगाव लागासिनो माबाना बियो फंबाया बोलोगोराया फैसासोखौ लेंहरलाय साननैदो हमनानै ओमफ्राय आं नै भिडिअखौ बानायखांब्लाथाय बेबायदि नायखायो आरो माबायदि नुदों होननानै नायखायो जानाय बायदि मोनबाय ओमफ्राय नै जों दायो न'सिम थांफिनसै बोरै नङा गोखै बे आं माबानाया मोजां जागोन सानखादोंमोन भिडिअ लागासिनो दं नै बेसो ओंखारगोन दे बेसो ओंखारगोन दा लानाया ट्रेलार नङालै न'सिम फैफिननानै ओमफ्राय नै देलायनायखौ एसे सोलायबाय ड्रेसखौ एसे सोलायबाय ओमफ्राय माने बै बेलेग मोनसे जायगाथिं लाहैलायनोसै आरोना ओमफ्राय होननानै रायज्लायाबानो आंना माने रावफोरानो ओंखारा आरोना जेखि जाया माखौबा राव रायज्लायगोनबाथाय ओमफ्रायनिफ्रायसो जागायजेनखायो आङो
फट' लालाय केस रायसोरो फाइलाल साफायनि नोंसान मुभ जानांगोन एसे ना रिहार्सल ना ओइ बोरै बागा फांगोन नों मोनासिगोन माथो Lisan birak ini nama, kayak আজি এইটো প্ৰতিফলিত হৈছে বুলি মই ক'ব বিচাৰো